गेरेजावल' रावबो गैया नामाब्रा ना थैजोब्बाय थोदसाला सुवाद थफेराम मोजां मोजां सानब्रा मा गाज्रि गाज्रि सानोब्रा थैजोब्रा थैज' जाजोबगोन गासिबो जाजोबगोन ओइ बाप्रे मालै बे नै मेकानिक नोंथां नैबेनि खर'खौ थबस्र' बस'ना होनो हागोन ना ओइ मा नंदों नोंसोरो आंखौ मानसि बुथारग्रा नंदों नामा थफेराम आंनि खर'खौलाय मानो बस'नो खिन्थाखोब्रा आंखौ बुथारनोसो लाबोदों नामाब्रा थफेरामनावलाय थोद अमा राजा साला थैज' होनखाबायना नोंखौ थैज' माने नैबे सुवाद अमा राजानाव खर'आवनो थौआ हाबनानै थाबायना बेनिखायनो नोंथाङा नैबे थौखौ बख'नांगौ आं गारि फाहामग्रासो खर'निफ्राय खान्था बख'ग्रा नङा आं बाप्पावै बिदिबालाय मानोथो मेकानिक जागारखोब्रा नोंलाय गारिल' फाहामनो रोंग्रा हो खर'निफ्राय थौ बोखानो हायै ओइ आंनि खामानिया गारि फाहामग्राल' मानसिनि खर'निफ्राय खान्था बख'ना होग्रा नङा थोद साला लरग' डाइरेक्ट रोङाबा रोङा होननानै बुंना हायाब्ला हाया होननानै बुंना मा खर'निफ्राय खान्था बख'ग्रा नङा होनलायथारनांगौ जाखो ओइ बांद्राय खोथा बुंनाङा आंनि गेरेजाव फैनानै आंखौनो दम होनाङा मा खालामगोन नङाब्ला हो बुंलाय मा खालामगोन मा खालामगोन होननानैसो बुंदों नैबे दुलुर मेकारनिकखौ सिनायाखै नोंसोरो मा नोंनि नामा दुलुरसो होमबा औ आंनि नामा दुलुर मेकारनिक आंखौ बारा एदावना लानाङा दुलुर होननानै नङाबा लुद्रा फाखायलायनानै दुलुर खालामहरजागोन नोंसोर आंजों आला मा जायगायाव लाबोखोब्रा थफेराम आंना खर'आ सासोबायलै ओइ दुलुर मेकानिक फाहाम माराना नोङो आंनि लोगोनि खर'खौ बस'माराना नों बस'नांगौबालाय बस'ना हरनोसै आं आंनो खर'खौ बस'नानै तात खारनोसै आं ओइ खर'खौ बस'नाङाब्रा खर'नि बे खान्थाखौल' बख'नानै हो ओहो डाइरेक्ट खर'खौनो बस'गोन आं जानायबो नङालै साला आंनि खर'खौ बस'नो नागिरग्लालै नोङो सोर दुलुर मेकारनिक नायथारगोनलै नों खर' आंनि खर'नि खान्थायाल' गग्रोथों आइयाव एसेबां दादागिरि ना नोंसोरो नुदों बेखौ नोंसोरनि आसि बिमा देख्रुबजोबगोन आं बाप्पावै बेथ' अमा राजानि हाथुरासोलै बोरै मोनफैखोब्रा नोंनावलाय माथो जाबाय थाखोब्रा नुलाबो मालाबो रोंलालै आं ओइ अमा राजा नोंनि हाथुराया बेनावबो दङलै जोंखौ देनो ओंखारदों थुदु खारनोसै औ अमा राजा मा दाबो फैयालै ओइ फाग्ला बिथिं नङा बिथिंजायसो फै बिथिंजाय ओइ घन्टा आंलाय लामाखौलाय बोरै सिनायनांगौ जाखो मेगन नुवा गन्थं नुवालाय ओइ थांगोना नोंसोरो औलै औ थांगौ बबेनिफ्राय खाब्ला सिब्ला नुजाफैखो दसेनो आच्छा बारु थाइबानि लारु राहा लामा मोनसेबो गैथारला नामाब्रा नोंनावलाय थफेराम बेखौनोथ' सानबाय दङब्रा आंबो नोंनि खर'निफ्राय बे थौखौ बोरै बख'नो हागोन आच्छा अमा राजा बे सिखा दाग्रा खामारा बिसोरनाव लांबा मा जागोनब्रा जेराव लाङो लां खिन्थु मोजां जायगायाव लांलै दहायनि बायदि फाल्थु जायगायाव लांनाङा आंखौ र' होमबा दसे थाथ' आं हा सुना फैग्रोनि एसे साइडआव थाबाय मानसिया हे गसाय खर'निफ्राय बे खान्थाखौ माला बोखारनो हाबावगोनब्रा आंलाय जारलासो हिनजाव गैयाबाबो जात जामारोलै हायो ना सोरबा दायना अजाफ्रासो खान्था बाजाब खुरै बाजाब गिलास बाजाब अजा रायनानै होखोब्रा बख'नो हालायै हा नंमारगौ नामा खोथाया नंगौ माबा फाथैलाय बेसेनसो ओंखारबाय माथो जोंना फिसाजोआ बिजामादै अमा राजाखौ दा रागा जोंनायखायसो बिदि बुंदों बिसोरो गाबोननो मोजां जाफिनगोन नों बारा सिन्था खालामनाङा दे सिन्थालाय खालामनांगौ जायोहाय हाबा जाखांनाय फिसाजोआ न'आव फैनानै थाफैब्ला गामिनि मानसिफ्राबो गाज्रि सानोना गामिनि मानसिफोरनि साननायखौ बादो गामिनि मानसिफोरा मालाबाबो मोजांखौ सानखाया मालायनिखौ रायलायदोंब्रा आंनि खाथियावहाय माथो माथोखौबो सिनाखि मोनथारदोंलै बेनोथ'हाय मा जाबावगोनथाय दे नों जिंगा दासि आं दङ ना आं सानदोंमोन दा बावैनो नोंजों थांनोसै होननानै दा फिसाजो हांग्रि मोनदिया न'आव दंफैयोना थांनो हाथ'नाय नंला आं नोंनाव दे आंबो नोंखौ गाजा गोमजायैसो हाबा खालामखागोन बोराय जाखो मा जाखो बुरै जाखो मा जाखो गोदानै मोजां हाबा जाफिनगोन ना जों आया बेथ' सोरनिसो बिफानिसो माथोथारलै ओइ सोरलै हा मा बोराय बुरै हाबा जानो नागिरलाय सोरलै बे आंखौ नुवाखै सानदों हा आंखौ नुवाखै सानदों आं नोंसोरखौ नुगासिनो दङ दहायनिफ्रायनो सोर जाखो नोंलाय नै माथो अमा राजा जावैसो बायदिसो मोनबाय आङो ओमफ्रायलाय बेनि खर'आवलाय मा हाबना थाखो नंगौना बे अमा राजा मार नोंखौथ' आरो अमा राजायानो मार ओइ मा फुसुक फासाक हा दहायनिफ्राय मा रायलायगासिनो दं नोंसोर आंखौ नुवाखै सानदों हा आंखौ खोनायाखै सानदों नुगासिनो आं नोंसोरखौ ए अमा राजासो माथो हा नोंनि खर'लाय मा बेलाय फुदुम बिबार बारनानै दं आंनि खर'आव नांगौ नामा आच्छा बारु थाइबानि लारु आंनि बिखुनजोआबो दङ नामाब्रा नोंजों लोगोसे माथो नोंलाय नुगासिनो दङबालाय जोंखौ नोंनो होनदो आरो सोर दं जों बा डेन्जारथारलै माथो आंनि बिहाव जाफ्रामालाय ओइ आइ बिखुनजो दंना नोंजों लोगोसे हा आइ बिखुनजो दंखायो ना मानो थानांगौ जाखो गैया आं हारसिंसो दं आं फनावसो रायलायगासिनो दङमोन हे जावैसोआ दा नुबाथाय जागोनहाय आं थांनोसै दे अब्लालाय ओइ नै बिखुनजोनि माथो बायदि खोनादों आं फुसुर फासारनो हा बिखुनजो मार नामाब्रा
नङालै नङा खान्थाखौ बख'नानै नायदोब्रा फोथायाबा दिनै खान्था खर' थानायखायसो गजोबबायलै मानसिफोरा दे अब्लालाय आं थांनोसै दे दे जागोन अमा राजा खर'आवलाय बोरै खान्थाया हाबना थाखो नोंनाव गोसो जादोंलै सोना लानो खर'आव नोंबो सोना लानो नामा हैद नाङालै आंनो दासो रेजें मोनलायबायलै साला उदैयाव थिंख्लि हाबनाय बायदि मोनलायदोंमोनलै आं हासुनो ओंखारनाय आयो है माथो दुस्थ' बोरायसोलै ओइ सेंग्रा खोथाखौ मोजाङै बुं बोराय बैसोआव बुरै बैसोआव गोसोथोलायनाया खेबसे बुलु बुलावसो लांनाया नोंसोरखौ गोसोआव दंना आंखौ नोंसोर बायदि फौसौलिया मानसिफोरालाय दाय गैया गारा जायखौनो मेखौनो बुलाबायग्रा देनजारलै सोमसोर बिफाया आं जेबो नुवासैलै बेजों लोगोसे सोरबा हिनजाव दंफायोमोनलै लासै लासै रायलायदों आंखौ खोनाफा माफानो फनाव रायलायदो जालायबावो साला नुवासैना आङो दा बेफोरखौ बादायथ'फोरा सिखा दाग्रा खामानियाव लानानै थांदों आंखौ लाइमोन बैसो आंनि लाइमोन सिख्ला जाबाय आं मोरगैसा ओइ जिगालि बे आयनाखौनो नायबाय थानोसै नामा नोङो आयै आंनि नामा जिगालि नङा माथो फावगालिसो जाबाय दे जाबाय बारा आयना नायबाय थानाङा माथो जाबाय दे आयै आयनासो नायदों दा आङो हेलौ सन्तला नों दखानाव मोनहैबाय ना दे आंबो थांगासिनो दङ दसे उनाव आयै औ बुं जोंना स्कुलाव ना मालाय बयनाबो मोजां मोननाय दं ओमफ्राय मा जाखो ओरैनो खोन्थादों आरो आयै नोंनो बयनाबो बयफ्रेन्ड दङ नालाय खबरदार फावगालि बयफ्रेन्डनि खोथा दा सानखा नोङो बयफ्रेन्ड लानो मोना मिन्थिबाय फरायनांगौ नोङो दायो फरायनाय टाइमसो मानो आयै मानो होनोब्ला बयफ्रेन्ड होननानै बुङोब्ला वेस्ट अफ टाइमसो एकदम टाइमनि बरबादसो ओरैनो टाइमफोरा बरबाद जायो फालतुसो मिन्थिबाय बयफ्रेन्डफोरा फालतुसो जायो बेनिखायनो बेफोरखौ दा सान मिन्थिबायना आइ फावगालि आं मा बुंदों बुजिबाय ना आच्छा वेस्ट अफ टाइमसो होमबा बयफ्रेन्डफोरा फालतुसो होमबा आयै औ बयफ्रेन्ड माने फालतु हाफां थांलाय ओंखाम खुरैलाय र' खुरैनि बानलु बिदाङाबो गैया माथो बहा गोमाना थाहैलायखोथाय ओमफ्राय नारजि बिदां नोंहा दिनै सम मोनोब्ला लावदुम फिथाखौ देफाना होनो हागोन ना आंनो औ हागोन आफा नों मा एसे मोजां इउ आर स' सुइट आफा थेंक इउ फावगालि आइ ओमफ्राय बेखौनो आइया फालतुसो होननानै बुंदों नोंखौ वेस्ट अफ टाइम समनि बरबाद होननानै बुंदों नोंखौ आयु आंलाय माला बिदि बुंखो फावगालि दानिसो बुंनानै बयफ्रेन्डफोरा फालतु जायो वेस्ट अफ टाइम समनि बरबादसो होनना बुंनाया आफायाबोथ' नोंनि बयफ्रेन्डमोन ना थेवबो माथो आफाया बिराद मोजां फालतु नङा वेस्ट अफ टाइम नङा हाय फावगालि बेफोरखौ दानो जेबो सानथ'नाङा नोङो बोरहाय लावथिया दानिफ्रायनो बयफ्रेन्ड बेखौ गारहां दिनै आफानि आइ आंखौ बुंनो नागिरदों फै न' सिङाव हाबैनोसै फै जोंहा बोरहाय मानसियालाय माथो गैला लावथिखौबो नागिरबाबो मोनाहाय नांगौ समावबो आयौ दानिफ्रायनो बयफ्रेन्ड सानबा सरेसो मोनखायो दानि जुगनि गथ'फोरा आयौ माबायदिखा उन्दैनिफ्रायनो देनां बिसोरनि गथ'फोराबो आरो मा जाबावगोनथाय हाबाब मा एसे लांदां लुंदां मोनदोंब्रा गोसोखौलाय दै स्कुलबो गैया माबो गैला बाबाय आं आबाय महाराजा मा नोंखौ मोनसे खामानि थिननोमोन आं आं मावालाय उदै सादों खर' सादों आंना बिखा सादों बिख्लो सादों समफ्ल सादों ओइ जावलिया नोंखौ आङो गिलिर खामानि थिनाना अब्ला माबायदि रेजें खामानि थिनगोन खिन्थालाय नोम्फानो आं गांसे लाइजाम लिरदों बे लाइजामखौ नोम्फानिसिम हैना फैनो हागोन ना नों मानो हाया जानो हायो ओमफ्राय मानोथो आखाइ सारुरु लाइजाम लिरनांगौ जाखो नोंलाय मेसेजाव वाट्सएपआव डाइरेक्ट रायहरनो हाया आरो आफाखौ नोङो नोम्फाया मालाय ब्लक खालामबाय आंबो ब्लक खालामफिनबाय नोम्फाखौ वाट्सएपआव नुलायलायला जोङो बेनिखायनो लाइजामखौनो लिरबाय आङो हे जाम्बिया लाइजाम लिरनाय लाङालै मबाइलाव मेसेजावबो मेसेज खालामनो हायो मबाइलजोंबो वाट्सएपआव नांलाया एमाराज आं जेखौ थिनदों बेखौ माव थां लाइजामखौ हैथां नोम्फानो देलै दे हर लाइजामा मोजाङै होनानै फैफिन दे आबा आयै आं एमाराजा बयनिबो खर'आव गाखोग्रासोलै सिन्था खालामनाङा नोङो दे जागोन आयला गन्थं मोखां समान जाजोबसिगोनलै आंना थफैखाय आयौ महाराजा आंबो नोंजों बिराद खारफाबायलै एबार हारसिंनो बख'ना लादोलै आं रोंला सिखा दाग्रा खामाराबो हायाबालाय सोरथो हाबावगोनब्रा नोंनि खर'निफ्राय बे खान्थाखौ बख'नो साला अजाफोरासो दायना रायाखैथ' आंखौ आरो दायनाफोरासो अजा रायाखैथ' आंखौ दाबो फोथायो नामा नों अजा दायनाफोरखौ फोथायालाय बोरैबा बेफोरबायदि जाबा बेफोरबायदिखौसो गोसोआव थाब फैगारगारोलै आरो आंथ' उन्दैयाव माबा खुरै बाजाबनाय खामफ्लायाव जिरायबाथाय खामफ्लाया थाफ्लायाव बाजाबनाय बेफोरबायदि मन्थ्र रोङो होननायबो खोनालाय लांगारदोलै ओंखायनो आंनावसो नांफैबाय नामा नंलाय लांबायलाय आं खान्था बाजाब मन्थ्र मा खान्था बाजाब मन्थ्र जालायखोब्रा मा गानना लाबाय थाखोब्रा महाराजायालाय फै नोंबो गानना लानोबा बिराद मोजांथार फैलाय गानना लाफैलाय हा बोरैसो जालायखोब्रा जा एसे जादों बेसो मिन्थिदों दा
उस्तादि मारिनानै ओंखाम संनो लानाया हनै ओंखाम थौजोंसो उल्था संजाफिनबाय अमा राजाया हा बख'नो हाथारा नामा बख'नो नागिरबा खर'आसो फैफानो नागिरो खर'आसो जनो नागिरो बेनिखायनो गानना लागासिनो दं मालाय अमा राजाया बारा फक फक डायलग मारिबाय थानाङा जुदि राहा लामा दिहुननो हायोबा दिहुन नङाबा गासिबो खारजोबा आंनि मेगननि नोजोरनिफ्राय नायनो बाबाय आं नोंसोरखौ नोंलाय माथो जोंखौ नुखायाखैनो हा अमा राजा गोसोनि मेगनजों नुदोंब्रा आङो गोसोनि मेगनजों थोद साला गार्लफ्रेन्डआं बालथां मा खोथा बुंनाय जाखोलै बे आच्छा बम्र नोंनो हायोबा बख'ना होदोलै हाबाय बायगोनदां नोंसो थोद दाय गैयैयाव दाय फोनांना लायालै दानो बोरैबा खर'फोरा थेरा बेखा जाबा आंखौसो दाय हमगोन अमा राजाया थादोलै नोंसोरो दुम्फावआ लिंहरदों आंखौ ओंखाम जानो दुम्फाव मोनाव थांसै आं है दुम्फावआ जाहासिगोन खोमालै है थुलै थुलै दुम्फाव मोनाव थांनि थौ ओंखामबो जाना फैखानि बम्रनि बाहागोखौ हेल' बहा मानसिफोरा बहा थांनायदों बाफावै माथो एमाव राजासोलै होद बहानिफ्राय खावला फैलायखोब्रा बेलाय आच्छा माथो थाइबानि लारु बेथ' बिफासोलै आंनि मा जाखोलै आफा हा जेबो जायाखै थां आइजों बेखौ नों खिन्थालायनाङालै आफा आं आइजों दंखायो नों सिन्था खालामनाङा आइया नोंनि लाइजाम हरनायखायसो होनो फैदों आं मा लाइजाम लाइजाम आरो नाथाय गोसथोनाय लाइजाम नङा दै होद हांगौ नामा बिफाखौ बिदि बुंनो आच्छा माथो थाइबानि लारु नोंनि खर'आ मा जाखोलै आफा हा माथो नोंहा खर'आ सोलायबाय गन्थं मोखां जेबो गैला आलासि जानो थांथ'बाय आंना खर'आ बहाबा खर'आ गाज्रि जानायखाय आं मंगल ग्रहआव आंनि खर'खौ दोनहरथ'बाय आं आच्छा खर'आ गाज्रि जाबा मंगल ग्रहआव दोनहरथ'नो हालायो आरो होमबालाय देवबार ग्रहआव दोनहरदो आंनि खर'खौबो आफा देवबार ग्रहआनो गैया शनि ग्रह मंगल ग्रह बुध ग्रह बृहस्पति ग्रहसो दङ देवबार ग्रह गैयालै लाइजामा आंना खर'आ गैला होनबायना आं फरायनो हाया देलाय नोंनो फरायना खोन्थालाय ओइ आं लाजिलाय बेबा बिमायाबा मा लिरदों बिफानि थाखाय है अबेनिबा लाजिग्राया ओंखारदों फराय र' होमबा फरायनोसै आंनि मुगैजाथाव अमा राजा खिखौ नायथाव नाथाय मानसिया मुगैजाथाव बेनिखायनो आं नोंखौ गारनोसै नोंजों आंजों जेबो सोमोन्दो गैला फैगोन बुधबाराव जों सानैजों फाथैलाय बिसिनोसै गोजोन्थों हारामिया फाथैलाय बिसिनोसो जागासिनो आंना खर'आ मा जादों फाथो गैया बियो थादोलै आफा बोरैबा नोंनि दुखुखौ नुनानै दुखुबो मोनफालाय लांबाय आं नाथाय मा खालामनो आं आइनि साइडआवसो दङ आं नोंनि साइडआव जानो हायाना थादो आफा बाय बाय थुद मा जागासिनो दङब्रा अमा राजा मा फाथैलाय बिसिनो ओंखारलाबायखो बेफोर गासिबो जाजोबगोन आंनि खर'खौल' फाहामहैनोसै थुदो दुम्फावमोननाव बे बम्रा दाबो सफैला ओंखाम ओंख्रियासो गुसु जालायनोसै ओइ दुम्फाव आयौ माथो थफिला मोनबो मालाय दुम्फाव लोदो बुसाव ओंखामखौ बम्रखौल' जानो लिंहरो आंखौबा लिंहरा आयौ अमा राजा नोंहालाय खर'आव मा सोना लाखो बेफोरखौ दा सोंबाय थासै हायोबा बख'ना होफैलाय हा बोरैथो बिदि जाखो ओंखाम संनो लानाया हनै ओंखाम संजाफिनबाय थौजोंसो आयु नोंसो ओंखाम संलायथारदों हा न'आव रावबो गैलामोन नामासै मालाय फाथैलाय बिसिनोसै अमा राजामोना हांग्रिमोन जियाबो मालाय लाइजाम हरलायबाय फाथैलाय बिसिनोसै होननानै आयु नंगौना नङासै देलै दे माबार बख'नानै होफैदो हांग्रिमोनदिखौ एसे रायहरनो आं नै बख'ना होथाराहाय आङो हांग्रिमोनदिखौ रायनो ओंखारबावदों माखौबा लाजिया नों अमा राजा हिनजावखौ बेफोरबायदि गारनो ओंखारनो नांलालै आंनि हिनजाव थिनजाव सासेल' हिनजावखौलाय बेसे बरिं रिं लाबाय थानो गोदान हिनजाव हाबा खालामगोन उनाव नांगौबा गोदान हिनजावाव हाबा खालामनोसो ओंखारबावोलै हामथारदों अमा राजा हिनजावखौ होखारना लानाया मोनथारदों हिनजाव गैयाबा मा जायो मिथिबाय हिनजाव नाङा होननानै बुङो हिनजाव गैयाबा न'नि खामानिखौनो मावनो रोङा माथो सिंगल लाइफ इज बेस्ट होनग्राबा मोनथों गाबाखौ बख'ना लाथों खर'आ बादो ओइ दुम्फाव लोदो बुसाव मा दायनि साजा होनो नागिरखोब्रा देब्रा खर'निफ्राय बख'ना होदो हांग्रिमोनदिखौ लायफिनगोन होननानै बुं होमबासो बख'ना होगोन आं लायगोन दानो लायगोन आं दे बख'ना होग्रो जिराय मानसिया साबा आंनि दाय गैया खिन्थु ओइ बिदि होननानै गोसा खालामनो हालाय गोसा बोनाङा हाय सिरिथा दासो सान्थि थैथारसिगौमोन आं दसेबावबा थांदो अमा राजा हांग्रिमोनदिया लायदो सोर हांग्रिमोनदि सिनाय आं ओहो इदिसो होनबावबाय नोङो अमा राजा बे हांग्रिमोनदिनि थाखायनो आंनि खर'आव बे खान्थाया हाबनानै थादों बेनिखायनो हांग्रिमोनदिखौ गाराब्रा आङो आया नों बिदिसो होनबावदों आरो ना हांग्रिमोनदिखौ लिंनानै लायगोन होननाया न'निफ्राय नोंखौ दानो खान्थाखौ सोफिनगोन आं नोंनि खर'आव दाउ साला दुम्फाव लोदो बुसाव सिनायला आं रावखौबो ना दुम्फाव सिनायो ना आङो बम्र सिनायो ना आङो थब्राम सिनायो ना हांग्रिमोनदि सिनायो रावखौबो सिनायला आं फैबाय बाफावै मासे गाज्रि अमा राजाया अमा राजा र' फालथु अमा राजा सैमानि लान्जायखौ दाननानै होब्लाबो सैमानि लान्जाया सिदा जानानै थाबावगोन दसे सम थेवबो अमा राजाया जानाय नङा मालाबाबो सिदा माथो बुंबावनो बिराद दुम्फाव अमा राजानि खोथाखौलाय आंहा बेखौनो बावदोंसो फै बम्र ओंखाम जानोसै आइ आफामोनाबो फैखासिगोन बियो रायलायनो हासिगोन नोङो आइ आफामोनजों बहा थांदों नोंसा आइमोनालाय हाथो थांदों फैगासिनो दङ बिसोरो फै दे बिदिब्ला नेक्स्ट एपिसडखौ थाबैनो लाबोफिनगोन अब्लासो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होनो दाबाव दै अन्नानै भिडिअखौ लाइक खालामनानै गालां